Kindly now bisa slogan dok dilayan. Sinukai Binoy Deprama angkai politik sorani ekta BJP ni jubur muksani kajokari kam khainai gani kat kutong mayo agi BJP ni samung khlaijak haiporang sini tabto social media chol mobile logo ba jahate बहुत चिन तिप्रा सानन सातगय तनिवा अबनि बागय आं नायखा हायपनो बीजेपी खायानि कुनो फायदा करि माने एकदम न बरक तो आगे जे सीपीएम नि हाइकलाय बरक काम खायो सिन बाबा सिरिओ जे बिरोधी पार्टी खाय नकाय बा जातिन सामुतानका बरक दाबि दाखारिया चिन पटिसन एलाका व पञ्चायत जा बगबाय बक्सा खाय नकाय बंग खायदिउ अब हाइकलाय बक सामुं तांगो अ थाने आं राजाना हामजा गय महाराजाना हामजा जे महाराजा सामुं तामन नुगय आं अरो तिनि जयनिं परगाव सिलेन मारिखा उको जे आनि लगे ताबु जे सामाने चंगाबो आन्दारा जे सामाने तिनि सार एमडी सामाने असु बस आं सालले जदि राजा सिक हामख्लाय सामुं थां तंगे सुंगो बबाइन तंग थानिता बीजेपी क्लाइ तंनार जाहाते ब्रक ब जाहाते राजा सामुं तामन नुगो हंके काहाम के बर फाइतुता जय बक्सा जयनिं फाइतु जाहाते हामिया लामा थांबायले साबो थानायबा हामिया लामा गाहाम लामा सुबा थानाय बिले आसुनो कगानिको लाय हामबाय न रक तुमा थुमनाय रगनो जों तिनि चिनि बरम गोनां सीएम सारनि याग्रमै चिनि बुबाग्रानि थानसा याफ्रि सेना हिनै दफानि बागै हानि बागै सामुं खायना हिनै जों तिनो जागावो चिनि उनकुति डिस्ट्रिक्ट बाय खबजाक चिनि फटिकसरा एडीसी विलेजो चिनि राजेश देवबर्मा बरमगुना राजेश देवबर्मा तय विनय देवबर्मानि नेतृत्वे जों तिनो चिनो जागावो 33 फैमिलीनि 78 भोटार जों तिनि अरो जॉइनिंग खालायखा बुबाग्रानि साखलमो ताय बुसकांगो बरक बुबाग्रानि चुंसासा ओ मसाल न रमै जों तिप्रासानि बागै सामुं खालायना हिनै बरक तिनि चिनि बरमगुना सार टिटी एडीसी नि ऑनरेबल सीएम सारनि याग्रमैनो जों बरंनोबो लाम सगैना हालायखा हामबाय 3 फैमिली 78 बीजेपी नि 5 लेखे हामबाय दिनै जों फटिकसराव सफायजाक दामचेरा कससरा आमचाइनि चिनि बरम गोनां एमडीसी धीरेन्द्र देवबर्मानि साकथार मंबाय कायसा जॉइनिंग प्रोग्राम ओ जॉइनिंग प्रोग्राम जों खोनाखा 33 फैमिली 78 वोटार राजेश देवबर्मानि नेतृत्वे बीजेपी युव मोर्चानि लीडर बतिनि फाइवे ओ जागाव तेबन लगे विनय देवबर्मा बन नेतृत्वे फाइलेखा गे बरनो ब्लाई के हामबाय चिनि पार्टी नि तरफ थेके तेबु व्यक्तिगत निंगै बनो ब्लाई के हामबाय चिनि बुबाग्रानि नेतृत्वे तिप्रासानि फ्यूचर नि हामख्राय सामुं तांनानि बागै चबाक खायनानि बागै बरक तिनि बीजेपी याकारै फाइमेनि बागै बरनो ब्लाई के हामबाय याफार तानिखे जों जतनु साइमानो चिनि अधिकार चिनि हानि लैंड राइट जों तिप्रासाया कदों चिनि इकोनॉमिकली डेवलप नानि के चिनि बुबाग्रा नेतृत्वे जों चिनि अधिकार न जों दायति मानानि नांगो तिप्रासाया कद दायति मानानि नांगो अमनो हास्तेनि जत लुकुरक बीजेपी थों सीपीएम थों कांग्रेस थों जतनो चिनि तिप्रासा लुकुरक साइमाखा हानि बांगैनि बरक तिनि फाइखा तानिखे जों नवो बीजेपी नि कुनो लीडर सीपीएम नि कुनो तिप्रासा लीडर कांग्रेस नि कुनो तिप्रासा लीडर ताबकसु जरा कामी आमचायो फाइवे तिप्रासानि राजनि बागै कक सामनि खनाया कक सावै खनारया आर चबाक खायनि कक साया अमो हास्तेनि जत लुकुरक दिनै विनय देवबर्मा राजेश देवबर्मा हायछक जुबक रक स्पेशली बरक हाय वानसनि गोरों रक जतनु बुसिखा फाइनाय सालो तेबो गुबुननि पार्टी रकनि याकारै चिनि तिप्रामथाव फाइनाय हिनै खाख्लायबो हानि बाङै तेबो ब्लाई के हामबाय जारा ताव फानो बीजेपी हनै तंनाय रनबो कबावबो सीपीएम हनै तंनाय रनबो कबावबो कांग्रेस हनै तंनाय रनबो कबावबो फाइदे जों थानसा खलायै बुबाग्रा नेतृत्वे चिनि भविष्यत चिनि राज्यनो जों सेनालायनाय तानिखे फातार हानि फाइनाय रक्सितिनि हानि मालिक सेबाबो हानि नावफां सेबाबो अमाहाय रक्सरि खक तंमानि जराव जों बाहायके सिरिं तंमानाय जे महारानी कांचन प्रभा देवी हानि मालिक बसी भारत वर्ष बाय मार्जार एग्रीमेंट खाइबे तिप्रानो इंडिया बाय मार्च खाइबे दायरै रो अथच ताबक चिनि कताल प्रजमरनो हके
Agotola Maleke honey boroxi sawitung. Be ozarawa chung jotunu busitai hani malik chung chini bubagra chini tiprasa. O jinis no busi winitini kabangma hastini jubogrok chini tipra mothani banawo bubagra bai baksa chobak khainani bagoi phaitung hani bang belai belai ke hambai.